paksa baik guys. Kamu ada lah bisa. Iya paksa. Direct hutan. Foto dulu. Saya dah terus balik ke sini kan. Ya. Siap nih sampai. Berapa? Oh, berapa ini? Oh, lumayan juga sayang dia. Landang-landang le mana betan tai sa landang-landang. Bे जाबाय लबर बागान दावथारा लोखि बाजार भुटान गेट ओमफ्राय दा नोंथांमोननो नै लबर बागान बिफां जायखिजाया लबरा बिफांनिफ्राय जायो बेखौ आं नोंसोरनो खिन्थानो सानबाय नै लबर बिफां आरो नै बे फांसे लबर बिफां ओमफ्राय नाव नै बेयाव आथाखै बेयावहाय थारमाने हो आथाखौ थारमाने बेफोरबायदि आरो माबा नै दानख्लानानै नैफोरबायदि होयो नैफोरबायदि होयो ओमफ्राय बेफोरबायदि दानना बिफांनिफ्राय नैफोरबायदि बोहैबोनाय गाहायसिम ओरै जावख्लानानै ओमफ्राय नैफोरबायदि मोनसे टेमा लगायना दोनो ओमफ्राय बेयाव टेमायाव ओमफ्राय नै आथाया नै बेयाव जमा जानानै थायो जायखिजाया आरो बहुदता दङ बहुदता बिफाङाव नुदों नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन मार गोबां बिफां आं दा नोंथांमोननो दिन्थिनो सानदों नोंथांमोना नायलांबाय था जायखिजाया नै बेवहायबो आरो नै बेफोरबायदि गोजौ गाहाय दानो लाइनफोरबो दं नामा बेवहाय गोजौ गाहाय गोजौनिफ्राय थारमाने ओरैहाय दानबोनानै सिरियेलि थारमाने ओमफ्राय नैयाव बोहैनानै थारमाने बेयाव हाबनाय आरो जायखिजाया टेमायाव बे मोनसे टेमा बे टेमायाव थारमाने नैयाव जमा जाना थायो आथाया बे जमा जाना थाबा बेखौ लाना थांनानै बिसोर बाहायनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थादो आं दिन्थिनो सानदों थौ सायालागि गाखोलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै जोंहा बाबुबो दङ नै बेनिफ्राय दा जोङो एकदम मेंबायबो सायाव गाखोबाय दं नै नोंथांमोना हागोमानि खिन्थानो सानदों आङो आयु लबर बागान नै बिफांफोरा जा बुरजाखा बिफांफोरा बेनिफ्राय नोंथांमोननोथ' दहायनो दिन्थिखांबाय आङो माबोरै थेमा लागाय दोनो नै बेफोरबायदि थेमा लागायना दोनो बिफाङाव बेफोरबायदि थेमा लगायना दोनो नै बेफोरबायदि थेमा लागायना दोनो थेमायाव जाहाथे बोहैनानै बेयाव जमा जाना थायो बेफोरबायदि आरो नायलांबाय थादो आरो फंसे बहुद बिफां गोजा आरो थारमाने बेखिनिया बे बागानखौ आं दिनैहाय नायनो फैदों नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो ना मा होनो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय था लबर बागानखौ बहुद आरो थारमाने आरो लबरनि फांफ्रोमबो बिफाङाव नुगोन मोनसे थेमा सबबो बिफाङाव फांफ्रोमबो बिफाङाव थारमाने ओमफ्राय उनाव मोनसे थेमा जायखिजाया बेखौ दानख्लाना दोननानै आथाया जाहाथे बहाय बेफोरबायदि थेमायाव जमा जाना थायो बेफोरबायदि आरो बिथाइ थायोना थाया दा बिफांखौ मोजां बिलाइफोरा बेफोरबायदिनो आरो नै नुबायना नै बेफोरबायदि थेमायाव थारमाने आथाया जमा जाना थायो नै सिनानै दंखायो आथाया जमा जाना थायो आथाखौ ओमफ्राय इसोर उखां लाङो लांनानै थारमाने माबानानै दोनो स' बिदिबा आंजों लोगोसे नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा बुङो आंनि ब्लगखौ
बिफाङा एखे रोखोम गोजायानो ओमफ्राय बे फिसा फिसाफोरा जार्मान बिफां नैफोरो जार्मान बिफां बेनिफ्राय जों दा गोथौआलागै हाबैदों लोगोफोरा मोनहैबायानो ओमफ्राय दा जोङो बाबु जों ओरै खाथाम जाबाय थाबायनोबो हाला बाहार नालाय अ गोजौ गाहाय आरो थारमाने जायगाया इसोर दा बखै थांबाय दङ माथो सिरि सिरि जाखो माबाफोर खावब्ला खावब्लि नुना बा बखै खारनो बाला नोंगोआनो गिलायलाङो अ ए फै गिलायलाङोहाय आङो ओं आज देख सकते हैं तुम लोगों को यहाँ पे मैं लोबर बागान में आ रहा हूँ और देखता है नहीं सिरे आओ ओमफ्राय नोजोर नाङो देबाय राबारा रायलांबाय आंनि भिडिअखौ ना मा बुङो फांफ्रोमबो बिफां आरोना गाइस बेफोरबायदि माबा थेमा लागायना दोनदो थेमानिफ्रायसो ओमफ्राय दाना माबानाय जायो आरो आथा माने आं सोमोन्दो बेखौनो जानाय जाबाय ना मा हो सोरनाव लबर लाङा लांगोन गाइस बुहुत मोजां बुस्थु नुदों ना नै ओइफोर आलायना दोननायानो लबरसोनो आं नायहैनि नोंथांमोननिसिम दिनसै औ नै गाइस नै एनो जाबाय लबरनि एनो जाबाय लबर ओमफ्राय उनाव बेखौ थारमाने मिसिङाव नानानै थारमाने बेफोरबायदि बानायदो ओमफ्राय उनाव थारमाने जों बेखौ बेफोरबायदि बानायनाय जाबाय ओमफ्राय बानायनानै लाना थांनाय जाबाय बावबा लांगोन दा जमा होयो मिसिं होयो बुहुत लामना दोनदो नै बिफांनिफ्राय ओंखारनाय आथा आरो गाइस इयो आथाखौ थारमाने बेफोरबायदि बानायनानै दोननाय जाबाय ओमफ्राय बेखौ लाना थांसिगोन आरो